थाबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। भिडिअ'खौ जोबजासिम नाय जाहाथे स्किप खालामनाङा। भिडिअ मोनसे इम्परटेन्ट खोथा माने आं सावरायनो लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव। स' लोगोफोर भिडिअ'आव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, अननानै बे लाइकखौ अलाव थुनानै लादो जाहाथे गोदान गोदान भिडिअ'फोरखौ नोंथाङा सिगांग्रो नुनो मोनो। आं बेखौनो बुंनो सानदों दि दिनैनि समाव जाहाथे जोंनि गोबां बर' लाइमोन सिख्लाफ्रा गोबां माने गाज्रि भिडिअ आपल'ड होनानै भाइरेल जागासिनो दं। जाहाथे बेफोरबायदि भिडिअ माने ससियेल मिडियाआव गाज्रि माबाखौ आपल'ड होनो नाङा आरो फट' बा भिडिअफोरखौ आपल'ड होनो नाङा। माने मोजां मोजां भिडिअखौ जोंनि बर'नि होननानै मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनानै मोजां मोजां भिडिअ आपल'ड खालामनायासो जोंनि गोनांथि दं। मानो होनबा जोङो इयुन जोलैनि गथ' गथायफोरनि थाखाय गथ'फोरनि थाखाय मोजां माने मोनसे मोजां मोजां भिडिअ लाबोनानै जोङो जुदि आपल'ड खालामबाय थायोब्ला जोंनि गथ'फोरा बै बे मोजां मोजां कन्टेन्टफोरखौ लानानै मोनसे गोग्गो सोलोंथाइ जेनेबा गियान सोरजिनो हायो आरो जाहाथे दानि मुगायाव गाज्रि जेनेबा आपल'ड होनायनि थाखाय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो गाज्रिनिफ्राय गाज्रि जानानै थांगासिनो दङ। बेनिखायनो जौ जुवा गान्जा बायदिसिना सिगारेट बायदि बायदि माने लोंनाय जानाय बेफोरबायदियावसो माने बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं। बेनिखायनो माने जोङो दा साननांगोन जे साफ्रोमबो जोङो मोजां लामाजों जोङो नैबे भिडिअ ससियेल मिडिया बायदिसिना आगारनायखौ जाहाथे मोजां मोजां भिडिअफोरखौ आपल'ड खालामो, बयबो कन्टेन्टफोरखौ मोजां लाबोयो, गियाननि लामा होनो हायो नैबे जोंनि भिडिअ इउटुब, फेसबुक, इन्सटाग्राम बायदिसिना जेनेबा गाज्रि मोसानानै भिडिअ बानायनाय बायदिसिना गाज्रि कन्टेन्ट लाबोनाय बै गाज्रि कन्टेन्टआ माने जोंनि थाखाय जोंनि इयुननि लाइमोननि थाखाय गाज्रि जानानै फैयो। माने बेनिखायनो मोजां मोजां कन्टेन्ट लानानै फैयो लोगोफोर, जाहाथे गाज्रिखौ दालाबो। माने जोंनियाव ओरैबायदि मोनसे भाइराल भिडिअ होननाय लोगो लोगो भाइराल भिडिअ ओंखारदोंलै होननानै सोरबा नुनाय लोगो बेखौ माने माने सेयार खालामनाया बांसिन जायो आरो मोजां भिडिअ सोरबा कन्टेन्ट मोजां लाबोयोबा बेखौ माने सेयार खालामनाया गोबां खम। बेनिखायनो माने मोजां सेयार खालामनो नाजा, जेनेबा मोजां कन्टेन्टफोरखौ लाबो, बयनोबो फोरमायनानै जाहाथे मोजां भिडिअफोरखौ नायनानै गियान सोरजिनो हायो आरो दा जोङो गोबांखौ नुदों लाइमोन सिख्लाफ्राबो गुबुन जायगायाव फरायनो थाहैदों, सोरबाया बा खामानि मावनो थाहैदों न'नि जेनेबा गाज्रि थासारिनि थाखाय। मानो होनबा जोंनि गोबां बर' समाजाव बा जोंनि हारियाव माने गामियारियाव थानाय नङा होनबा गोबां जानाय लोंनाय बायदिसिना फेसिलिटिनि थाखाय प्रब्लेम, बेनि थाखाय गोजानाव सोरबा खामानि मावनो थाहैदों, सोरबा फरायहैदों, बेफोरनि थाखाय माने बेफोर थाहैनाया मोजाङानो जादों। खिन्थु बैसोरो गुबुन हारिजों गोसोथोलायनाय फुदुंनाय बायदिसिना ससियेल मिडियाआव हगारनाय बेफोर गाज्रि, बेफोरबायदि दा खालाम। माने जोंनि हारिखौ फाननाय जायो आरो माने गाज्रि लामायाव जोंना नै बेफोरबायदि माने जोंना जेबो माबा गैया होननाय बायदि माने जायो आरो ओंखायनो बेफोरबायदि माने दाजा बेफोरबायदि ससियेल मिडियाआव भिडिअफोरखौ दा हगार, जाहाथे मोजां भिडिअफोरखौ लाबो। जेनेबा फट' आपल'ड खालामनो हायो, मोजां फट' आपल'ड खालाम, जेनेबा सोरबा निग्र'जोंनो ला, सोरबा फरेनजोंनो ला भिडिअफोरखौ आरो जेनेबा अब्लाबो माने गाज्रि नङा आरो मोजांखौसो लानांगोन आरो मोजां फट'खौ नों जुदि आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंखौ मोजां मोनगोन, बा नोङो गुबुन जाथिनि मानसिजों फट' लायोबाबो नोंखौ माने मोजां मोनगोन आरो जाहाथे नों जुदि गाज्रि फट' आगारोबा सोरबा दा नै सिख्ला सासे हगारगासिनो दङ निग्र' हौवाजों फट' लानाय, दा बियो माने ससियेल मिडियाआव गाज्रि जादों। मानि थाखाय गाज्रि जादों होनबा खुदुमलायनाय दङ बिथांनिया फट'आ, बेफोरबायदिया माने गाज्रि आरो जाहाथे खुदुमनाय बायदिसिना बे गोसोथोलायनाया बेयो गाज्रि, बेफोरखौ माने दा आगार। नों गोसोथोलायो था जेनेबा अब्लाबो माने हायोबाथ' जों गुबुन जाथिजों सोमोन्दो लाखिनायानो मोजां नङा आरो माने गावनि हारियानो दंखायो, गोबां जोंनि बर' लाइमोन सेंग्राफोर दं, सिख्लाफोर दं, बेफोरबायदिनो मोजां संसार जानो हायो, फरायनाय बायदिसिना खारनाय बारनाय गेलेनाय बहुद माने माबायाव दं आरो ओंखायनो आङो बयखौबो खावलायबाय जाहाथे गाज्रि भिडिअफोरखौ जानला मोनला दा आपल'ड खालाम, मोजां भिडिअफोरखौ कन्टेन्ट लानानै फै, मोजां भिडिअफोरखौ शेयार खालाम लोगोफोर। आं बेखिनिखौ बुंनानै दिनै खावलायनानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर। अननानै भिडिअआ माबायदि नोंथांमोननि थाखाय माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर अननानै, जाहाथे आं नोंथांमोननि सिगाङाव मोजां बेफोरबायदिनो बाथ्रा आं नोंथांमोननो शेयार खालामनो हायो, जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामनो हायो लोगोफोर। अननानै नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना हो आरो आंनि बुंलांनाय रावफोराव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा गासै बर' रायजोनिसिम आं खर' गंग्लायै आर'ज गाबनाय थाबाय। भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर।